So guys, welcome back to my Orun Bhai Vlog Show. Guys, दिनै खाथि फोरबो बेनिखायनो गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खाथि फोरबोनि अननाय आरो सिबिनाय जासिहरनाय थाबाय आरो माने दिनै लास्ट डे गाबोन 1 तारिख नालाय दिनै 1 तारिखनि आवगायावनो माने जोंना सावो आरोना साथिखौ बेनिखायनो साथिखौ दा सावनो थांसै थ' जा जुगार खालामखाबाय थ' बेनो बेखौ लानोसै जोंहाना हाया माने मोनथाम जायगायाव नालाय मोननै होनसै आरो मोनसेखौ न'आवनो होनसै दा लानोसै बे मोनथामखौ लानोसै बे मोनब्रैखौ बेखौ मोननै जायगायाव होग्रोना फैनि ओमफ्राय आरो मोननैखौ बेलेग ओइ जाहैनोसै आरो थाम मोनब्रै थ' बेखौ लाबाय ओमफ्राय बेखौ लानोसै आरो मोनब्रै हारसिंसो गाइस माने हारसिंसो बेनिखायनो हारसिंनो होनसै आरो थ' प्रसाद लानोसै प्रसादबो होगोन आरो ना गाज्रि एसे माने जा जुगार खालामखाना दोनदो इजा माने इजा दोनबाय ओमफ्राय इजा प्रसादखौ लानोसै एसे ओमफ्राय आरो इजा मामा लादो थाइगिर लादो ओमफ्राय बेखौ एवसोना लानोसै ओमफ्राय जानाय थावखौ सोनोसै ओमफ्राय थांनोसै आरो थ' गाइस लाखाबाय दा फोथारसिं आवगायलांसै सोरांब्रां हैखानोसै आरो ना बैला न'से हैगोन बै खिनियाव माने सोरांब्रां हैबा मोजांद्राय आरो ना बेनिखायनो हैनोसै थ' नायबाय थादो नोंथांमोना नायना लादो माइफ्रा एखे बरिया आरो ना गोजौ जोंहाना रनजितसो माइआ ओमफ्राय नै बै लाइयाव सावगासिनो मानसि न'से एसे गोजानाव आरो ना ओमफ्राय जोंना नै एखे दा थांनोसै नोंथांमोना नायबाय थादो भिडिअखौ जोबजासे guys, fotharaw थांगासिनो बे जोंहानि माइ बे बेलेगनि माइ सावनोसै आरो ना बेखिनियावनो एसे दै होना लानोसै गय फाथैखौ होग्रोना लानि गय फाथैखौ होग्रोना लानि प्रसाद ओमफ्राय गाइस नायबाय था बावनो रोङाबो जानो हानाय होमबाबो बावगासिनो र' ओमफ्राय थावखौ होनोसै आयं धुपखौ होना लानोसै धुपखौ
no. तो गाइस लागायखांबाय आरो ना माने साथिखौ ओमफ्राय आरो इजा लागायनोसै नायबाय था नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिनो लागायखांबाय आरो ना ओमफ्राय दा आवगायथिं लागायनोसै तो गाइस जों दायो आरो मोनसे जायगायाव सावहैनोसै आरो बैहायनो आरो ना एसे आवगायाव नायबाय थादो नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नै गाइस माइआ बोरै जादों नोंथांमोना कमेन्ट हरलाय माने जोंहाना रनजित माइ आरो ना रनजित माइआ एफा माने थाबनो ओंखारा एसे बोराय जानांगौ बेनिखायनो जोंहाना ओंखारथ'वाखै आरो ना लासैनो ओंखारगोन ओंखारनायखौ मानो ओंखारा जानो लासैनो ओंखारगोन लेबार सेबारफोर लागोन नामा थिग गैला आरो लोगोफोर ये मोनसे सावनोसै लोगोफोर बेहायनो थ' गाइस फाइनालि बेहायबो सावखांनाय जाबाय आरो ना ओमफ्राय आं दा माने बै हासिदसे दं बेहाय बे सावहैसिगोन आरो ना बेहायबो सावखांनाय जाबाय आरो ना लाइट दासो लागायदो दे आं ओमफ्राय सावखांबाय आरो ना हेपि काति फोरबो हेपि काति बिहु आरो ना गासैनिसिमबो नै सावखांबाय ओमफ्राय दा एसे आगोलाव सावहैनोसै नोंथांमोना नायबाय थादो माने आं एसे प्रब्लेम जादों दे गाइस भिडिअखौ बानायनायाव माने इजाव साखिखौबो सावनांगौ आरो निजेबो केमेरा हमनांगौ आरो ना बे बिनानाव सासेखौ माने केमेरा हमनो गारनो होन्दोंमोन बे थांबाय दा आं निजेनि केमेरा हमदों आरो निजेनि बानायदों आरो ना भिडिअआ ओमफ्राय मोजां जानायनि आगोल शुट खालामनाय आरो ना आरो मोनब्रै जायगायाव दं मोनब्रै जायगायाव सावनोसै ओमफ्राय न'आव फैनोसै आरो थ' गाइस माइबारि गेजेर गेजेर थांगासिनो आं एखे लेबार सेबारसो बाबाय नामा थिग गैला आरो दिनै माइबारि जिबौफोरबो थानो हानायलै नै माइआ मा जाखो जानो बेखिनियाव एसे बेमार बायदि जादों आयदै गोलैबायलै गोलैना लाबायलै लोगोफोरनो हाब्रु जाजोब्बाय गोलैना लाबाय औ वा एसे देरि जाबाय आं फैनाया फोथार गेजेराव हाब्रु सेन्देलबो गानना फैबायना आं प्रब्लेमा बेसे जादों थ' गाइस फोथार आयदै मालायनिसो बे माइ बारिया आं जोंहानो थांगासिनो आंना आरो दाबो सावनाया जायाखैनो आयदै बेनो सावना होनोसै बारा गोजान थांबाय थाला नै बेखिनियावनो सावनोसै आयदै गाइस बेहायबो सावखांबाय बेनिखौबो नायदो सावखांबाय आरो ना दा माने भिडिअखौ दा शुटिं खालामथ'ला आं न'आव थांनोसै गाइस बिराद प्रब्लेम जागासिनो माने नै बेयावनो नायनो हागोन बरियानो हेपि काति फोरबो थ' गाइस नोंथांमोनाबो फालिदो बेखौ मानो होनब्ला जोंहा फोरबो बोसोराव मोनथाम फोरबो फैयो बे जाबाय मागो फोरबो आरो बैसागो फोरबो आरो काति फोरबो बे फोरबोखौ जों फालिथारनांगौ मानो होनब्ला जों माने आरोबाव माने फेमास खालामबावनांगौ आरो ना बेखौ आरो ना मोजांनो मानो होनब्ला जायफोरा सावाखै प्लिज अननानै सावदो नोंथांमोनाबो खेथि फोथाराव माने मेन कारना फोथाराव सावनायनि कारना बेनो जाबाय फोथाराव मोजां नुयो आरो बेनिबो एम्फौ एनलाफ्रा फैनानै जाहाथे बेहाय माने
जोबलाङो आरोना एम्फौ जायो नालाय जोंनि फोथारफोराव बेनिखायनो होयो एसे गोबां सावनांगौ एसे गोबांनो बे एम्फौ एनलाफ्रा फैनानै माने बेहाय जाहाथे मा धंस' जायो आरोना फैनानै मानो होनब्ला फोथाराव साखि सावनायनि बेनो मेन उद्देश्य आरो माने फोथारनि किट पतंगआ जाहाथे फैनानै माने बे साखियाव फैयो आरो माने मेनलि आरो आं बाराखौ बुंला एसे गाज्रि नाङो ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबाय थाबानो जाबाय आरो साबस्क्राइब लाइक शेयार खालामबानो जाबाय दिनैनि भिडिअआ आरो बेसेनोसै आं न'आव बानायहैथ'ला थारमाने एसे प्रब्लेम जादों आरोना भिडिअ हमनायाव थ' आरो मोनसे सावनांगौ बेखौ सावनानै थांसै आरो बैहायबो सावना गोनां दङ दा मोनथामल' सावनाय जादों आरो बेहाय मोननै सावनांगौ बे मोननै सावखांनायनि उनाव आं न' फैनोसै आरोना एसे प्रब्लेम जागासिनो भिडिअ केमेरा हमनो हायाखै बेनिखायनो जि भिडिअखौ देखायबाय नोंथांमोना बेसेबांखौ नायदो नोंथांमोना अननानै चेनेलखौ सापर्ट होदो थ' काति फोरबोनि जै